देरना लाब गैयालै एक्ट्रेसफोरखौ आं मोना है जायोलै ओइ सुरा नोंना जानो ना जायाखै फैदो जाबायबा मामबार देलायनायासो बारा जालायलांबाय दांलै एक्ट्रेसफोरखौ आं मोना है एक्ट्रेसफोरा माबायदि जागोन बिराद है मोजां ना गाज्रिखौ मोनगोन एक्ट्रेसफोरखौबा बावदों साला लंपेन्ट दंबावो गांसे लंपेन्टफ्राबो डिस्टार्ब दाबो जायाखैमोन मैलाफोर बायदि जायाखैलै थाब थाब नै नोंना मोनसे थाबावबावबायसोमोन हाब मोनसे थाबावदों नोंना माला जाखो आंजों हास्लाबा नामा नोङो नोंना माला जाखो जुथाया गोदान नामा माला लायनाय आर'नाइखौ आं लागोन दे आर'नाइया आलायना हो दे ओरैसोलै नोंना ओरैबासो जायो जुथाफ्राबो उल्था साल्थासो नाफ्रा जुथानि लेसखौबो खानानै लानो रोंबावला नामाब्रा नोंनावथ' जाजोबखाबाय दा जाजोब्बाय सब थाथ'दोलै नों देरा ओइ नै फाग्लाना मा जालायखो बेलाय खुलुम नोंबो आंखौ नङा फाग्ला नैखौसो थौदो लादो साइकेला फाग्ला माम्बार थौदो थौ नों सालाय आंसो सलायबावनांगौ दे गाखो होखा माम्बार माला मोननांगौ एक्ट्रेसखौलाय थौ माम्बार थौ रब्रा सार' सालायगासिनो आं बैयानो दोन साइकेलखौ बैयानो दोन एक्ट्रेस र' फिदिंनां बैयानो दोन माम्बार ओं बेयावनो होथारलै एक्सन एरसोबाय जाबाय दा जोङो एक्ट्रेस नायगिरदोंलै जोङो ओइ दाख्ला सिख्ला गामिनि मा मुं नोंथांमोननिया आंना लिंसार बेना सिरां गामिया मा बुंदोंमोनलाय दाख्ला सिख्ला गामि आंबा दिनैसो दरमा मोनदों नोंसो बेल' दरमाया नोंना बेसेबां होयो हरदोलै 2000 होथारो 2000 जोंनो सुटियाव जोंजों थुदो जोंजों दा नोंसोरो सिख्लाखौ लोगो मोनगोन ना मोना आंबो नुवाखैमोन थांना फैग्रोलाय दे जागोन दे मानसिफोर न' मानसि नायनाया जाखो मानसिफोर माथो मानसिफोर फैदोंलाय फै सफैयादोंना जुथा खुलिनो ना मोनादोंना जायोलै जेबो नङा एक्ट्रेस नागिरफैदोंमोन मामा आदामोना एक्ट्रेस नागिरफैदों जारौ नोंखौ एक्ट्रेस हागोन बायदि मोनदों आं जारौ थौफादो जों दानो जेरैखि जाया जोंनो एक्ट्रेस मोननांगौ जायो जारौ आइनाव सोंग्रोनो नागिरदों दे जारौ बिदिबा जायो जेरैबो मोननांगौ जायो जोंनो नोंसा आइनाव सोंना नागिरबानो जायो नायगिरदोल' मिथिबाय नोंसा आइनाव सोंना नागिरदों होमबा जारौ थाथ' दे जों थांसै थाथ'दे बिदिबा जारौ ममखौ होलांजागौ मामा आदामोना होलांनो हागोन दे जारौला 7099381825 कल खालामबानो जाबाय दे जारौ थाथ'दो ओइ होरा Helena itu sebenarnya juga itu semua kan pakai. Dia
आयो मालाय फुजि मोनहा मासि मुंदांखा जाजोबो बिदिनो जानांगौ जोंहाबो मोजाङै थांखाथार जागोन दे आयै आंबो हेलेनाय एक्ट्रिसमोन बायदि जागोन जोंहाथ' न'आव रावबो खामायग्रा गैखाया नोंनो खामायग्रा जादों नाङा जोंहा न'आवखौ सलायनायाव जागोन दे आयै मोजाङै होथारो जोंहा आंबो दानो बुरियामोनबा सिख्लामोनबा फिलिम गासो थांथारगौमोन आंबो मोजां नानि र' फंबाय जायो दे माखौनो आलानो जाबायलै ओइ र' दै आं गेट खुलिनि मा नाम होनदोंमोनलाय बेनिया लिंसार आंनिया सोरां दे थिगानो आं गेट खुलिनो दे र' सान्दुंआबो मासि गोसा नाखौबा मोनगोन ना मोनाथाय ओइबाबो थांनोसै जेखाइफोराबो बोरायथारबायहाय माथो खर'खौ खाथबफानोसैहाय नाफोर फैदोंहाय फाग्लि र' फाग्लिफोर थांगासिनो थुदो सेन बोरायथारबायहाय आंना नाबो जाथारा जेखायानो नाखौबा मोनगोन ना मोनाथाय थोर फाग्लि मोना जायो नामा बेयावनो गुरनोसैहाय फाग्लिफोर नोंस्रा खांख्राइखौ लागोन ना लाया लायाहाय जोंहा लाजोबोहाय गासिखौबो गुरदो दे लाइन लादो नोंहाबो इयाव गुरहै आंहा बैयाव गुरहैनोसैहाय जाथियाव मोनजोबनाय नाङा गैया आंहा मोनाखैनो गैयाहाय आंहाबो मोनाखैनो जोंथियासो मोनसबायदांहाय मालाय ओमफ्रायथ' आरो फाग्लिया ना रासि मारसोदांहाय दा रासि जालायबाय नामाहाय फाग्लिफोर गावस्रा गुरनोनो रोंखाया फाग्लि ना गुरनो रोङानो जा गैलाहाय बेयाव बैथिं गुरहैनोसै थ' ना गुरनो मासैलाय र' मोखां सोबथांलायनाय ना गुरदों माथो जारौमोना आंजों सुटिं लानो नामा जारौमोन साल्ला थगायसुला डाक्टारनि मिटिंनिफ्राय माथो दाबो जों मोनसेबो नुफेराखैलाय गोदोहाय साल्ला थगायसुलाखौ है मा गोदाव सोराव रायसोलाय है नैहाय बारा आंहा जेखाइजोंनो आयदालाय गोमादोंसो फाग्लिफ्रा नै मोनगोन ना होबावलै नै साला साल्ला थगायसुला आंनो सेकेबायलाय लांबाय बे साल्लाखौ खबर नाङा सेकेबायलाय लांबाय बायमारबाय नामाहाय साल्लाखौ दा लोगो मोनबा जारि नांगौ र'हाय दाख्लै फैनाय आदालै सारमासाव कल खालामनांसिगोन
सानसेबाथि देन दामबो लायखोब्रा मबाइलफ्रावलाय मबाइल मोनफेरि बायदिसो मोनबाय नामा है माथो आंनावसो कल फैदों हेलौ हेलो आदा लिंसारना सोरमोन जारौआ आं फावदु फावदुर फावदुरसो बबेनि फावदुरमोनलाय दाख्लिसो नाम्बार होलांनाया आं नाम्बार होबोनाया नोंसा आइयालाय माथो बुंखो जारौ हगार हरगोननो दे जासिगोन इदिब्ला जारौ लाबोनोसै नोंखौ रेडि जाखाबाय दा जारौ जों खबरखौ खोन्थाहरगोन दे जारौ नोंनि फैनाय टाइमखौ दे आदाया हाबा जागोन ना जायाखैमोनथाय आं हाबा जायाखै जारौ औ नंगौ आं थगायाखै आं मालाय बायदि थगाया जारौ बाथ्राखौनो बुङो आं थारलानि फिसाला गाला जारौ दानि सेंग्राफोरखौ बिसेस मोनलायलांथाराहां ओमफ्राय दानि जुगनि सेंग्राफोरा थगायसुला गोजाथार नों आंखौ उनाव नुबासो नोङो बिसास खालामगोन र' जारौ थेवबो फोथायनो गोब्राब मोनलायलांथारोहां दे होमबा जारौ कलखौ लाखिथ'दो दे औ दे होमबालाय खबर हरबानो जाबाय दे जागोन दे जारौ जागोन औ दे होमबालाय माथो मावना दोनखाजोबबायलाय मैथाजों जाहैगोन हाया हानाखौ नोंहाय लोगोफोरा मोनबाय नङा औ दे आयौ सिख्लाफ्रा नाम मोनमारबाय आं एसे मोनजोब्बाय जागासे